होख्रावलाबायदों ओरैनो गरमखायसो जिबायदि आयुमा गरम जादों जिबायदि गरम जादों बेनिखायसो एसे माथा गरम जादों आं खायसे खायसे बेखौनो माथो जोंनियाव अखा हागासिनो नोंसिनियावलाय बोरै सान्दुं दुंदों जाहरगासिनो मोनसेल' जायगा बायदि मोनथारदोंलै बिसोरो जायगायाथ' बेसे गुवार बेसे बुरजा सानथ्र' हायै नुहरस' हायै बबेबा खनायाव अखा हागोन बबेबा खनायाव सान्दुं दुंगोन एखे जायगाबाबो आसामबाबो नङा होमबा आं आइखौ नायना फैनि दे आइया लोमजादोंनो थां नायहैथां थैखासिगोन बे नायनानै लाहैखा थां बिखुनजोखौ बिदि बुंनो लाजिया नोङो मा हिनजावसाफोराल' हौवानि बिमा बिफाखौ गावनि बिमा बिफा बायदि साननांगौ नामा हा बिजामादैफोरा गावनि हिनजावनि बिमा बिफाखौ गावनि बिमा बिफा बायदि साननाङा नामा थांनो एकदमबारे सान्थि गैयै खालामना थां नायना फैदों थां फिसाला गाबनोबो सुख गैया सान्थि गैया दुखु जानोबो टाइमखौनो मोना माथो र' फायखानायावनो जिरायनानै दुखु जाहैनोसै आं ला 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 Syamsay, nung haba damat sing na Syamsay, Syamsay, nangang ko gana ni malay huwa jang beri haba jagan ba Syamsay, ani jiw la Syamsay, happy. Ro gotofar ang doctor na phone kalamni. Nah, doctor lingor lai nang Jang apa na muli hokajubai le pui nungo nai pui de pui Kigara janane dabu kianang garaki be pui le pui nai pui Ayo kigara janeखौ ले आंलाय बोरै नायनांगौ जाखो जायखिजाया नाय फैदोलालै माबा दे होमबालाय थौ बोरो अमा राजायालाय बहा दंब्रा थगायनासो लाबोदों जेने थेने सोमसिखौ बहा दंब्रा बेलाय मानसियालाय खिनासो दं खोमा मानसिया खिगोरा जादोंना आफा नै जों सोरखौ लिंना लाबोदों नायलाय Ayo, माथो गाबख्रावगासिनोसो बेलाय अमा राजायालाय फायखानासो दं फैलाय फायखानायाव खि गोरा जामारदों खोमा फैलाय मा होननाय जाखोसै अमा राजा नालाय खि गोरा जामारदों नामा मा होननाय जाखो बेलाय आंखौथ' खि गोरा जादों होननासो लिंना लाबोदोंमोन बेटा मा बेबायदि डाइरेक्ट हाबफैलाय आफा नों सिन्था जाबाय थादोंमोन ना दुखु खालामबाय थादोंमोन ना सोमसिखौ लाबोबाय आङो आइला माने जादों बे आफा आं नोंखौ जोबोद अनोब्रा नोंनि दुखुखौ जोबोद नायनो बायो बेनिखायनो आं सोमसिखौनो लाना होफैबाय नोंनि थाखाय मोजां खामानि मावदों ना आफा आङो हरदो फैसा 10 थाखा कुरकुरि जानो थोद बेटा हामा मानो हामा माया हामा फैसा बिनाया हामा ना सोमसिखौ लाबोनाया हामा मोननैबो हामाब्रा बेटा मोननैबो हामा फैसाखौबो बेफोरबायदि बिबाय थानो हामा बेफोरबायदि खामानियाबो हामा मिथिबाय बेटा मिन्थियालां नों दुखुखौ नायनो हाला आङो बेनिखायनो लिंना लाबोदों आं सोमसिमादै अमा राजा नोंना माथो खि गोरा जादोंनो हे दाफा लाजना नोंना खि गोरा जादोंबालाय ना आफा बे एमाव राजाया जाना गारमारगोन बे आंखौ मालाबा आथिया थालिरखौ थिगसे जासोदोंमोन खोमा आरो नोङो बेनिखायनो खिया गोरा जादों बेबायदिनोथ' होनजायो आरो नोंखौ जोंनि थाखाय लाबोखाबाय माने बुजियासै आं माबा 10थालै 11था 12था माबालै एमाव राजाया नोंखौ आइ खालामनो लाबोदों मा आइ अमा राजा सारनि हिनजाव खालामनो लाबोदोंलै नोंखौ ओइ गथ'फोर मा होननाय जादों औलै नोंखौ बिराद मोजां मोनो जोंहा आफाया बिराद गोसो थायो बेनिखायनो नोंखौ बावनो हाया सानफ्रामबो नोंखौनो गोसोखांनानै गाबबाय थायो सामसे होनबाय थायो थुद बेटा प्लिज जोंहानि आइ जादो ना आंनि आइ जादो प्लिज जोंनि आफाया नङाबा रानाय फुनै थैलांगोन प्लिज ना आंनि आइ जादो प्लिज एमाव राजा बेटा माला देरखोब्रा नोंलाय बेफोरबायदि साननो हालायनाय ओइ गथ' नोंखौ सोर बिदि फोरोंनाय अमा राजायानो फोरोंदों ना नोंखौ बेफोर खामानिखौ अमा राजायानो मावनो थिनदों ना नङालै बियो थिनाखै जों जायफ्राजों आंजोंसो नोंखौ लायदों दा आफाया मिन्थिया ना आच्छा हांग्रिमोनदिनो खिन्थाना होगोन र' आं अनदो नोंसोर सानैया गोदो गोसथोलायोमोन ना मोनलायासै बेनिखायनो आं नोंसोर सानैखौ मोनलायहोनो सानदों आरोलै आं बेबायदि गोसथोलायनायफोरखौ गावस्रानाय नुबा बिराद दुखु मोनो बेनिखायनो नोंसोर सानैनि गोसोनि साननायखौ आं जाफुंहोनो नाजादों आरो नाजाबाय थागोन प्लिज जोंहानि आइ जादों ना नोङो आंखौ रागा फोजोंना मिथिबाय बेफोर खामानिया गथ' उन्दैफोरनि खामानि नङा दानो सोबागोन आं ओइ सोमस्रि आंनि फिसालानाव आखाइ दाहो अब्लालाय मानोथो फिसालाखौ मोजां बोसोन होआखै दानिफ्रायनो बेफोरबायदि खामानि मावोब्ला देनां देरबालाय आरो माथो बिराद गाज्रिसिन जालांबाय
बुंबावगोन बेलाय एमाव राजालाय मा गाज्रि खामानि मावदों सानै सेंग्रा सिख्ला गोसोथोलायनायाव मोनैखौ बियो जाफुंहोनोसो नागिरदों दा बेफोर खामानिया गथ'फोरनि थाखाय नङाथ' नाथाय गावस्रालायनो मोजां मोननायखौ हेफाजाब खालामना होनायाबो मानसिनि धोरोमसोनो बेनिखायनो आं बे धोरोमखौ फालिदों नांगौथ' आरो बिफा आरो फिसाला लोगो नांनानै आंखौ मालाबा गाज्रि खैफोदाव खोलैगोन नोंसोरो मिन्थिया आरो अमा राजा आंहा हाबा फिक्स जाखाबाय होननानै आंहा हाबा जासिगोन होननानै आबाखौ जेबो बुंनाङालै आफाया ओरैबा दुखु जानानै दङ माबा मोनसे बुंनांगौबा आंखौनो बुंलाय आंसो दायनिगिरि दा आंखौसो साजा हो होनोबा नोंसोर बायदि गथ'खौ दानिफ्रायनो बुंनांगौसो नङाबा देनां देरबा बांसिनसो जागोन खबरदार सोमस्रि आंनि फिसालाखौ आखाइ दाहो नांगौबा नों बायदि सिख्लाखौ आङो गोसोबो खांला नांलाबो थेवबो आंनि फिसाखौ आखाइ दाहो आंनि फिसायानो आंनि थाखाय गासैबो मिथिबाय नोंसोर आंखौ लाजि फोनांनो थाखाय लानानै फैदों आरोना बिफा आरो फिसाला नायगोन आं नोंसोरखौबो नायगोन आं सानसे अच्छा एमाव राजा मार दिया जाए या छोड़ दिया जाए बोलो एमाव राजा तुम्हारे साथ क्या सलूक किया जाए जानो नङा खारनोसैलां अच्छा बेटा जेबो नङा दे जेबो नङा गिनाङा आं नोंखौ जेबो खालामा नंगौना आफा नंगौना बेटा नोंनि अननायखौ नुनानै आरो आंनो मा नांबावगौ नांला आंनो मोजां मोननाय नांला आंनो बुहुम दिनैनिफ्राय नोंनो आंनि गासैबो मिथिबाय एमाव राजा अब्ला नों दिनैनिफ्राय दुखु जालाना आफा अमा राजाया दुखु जानो ओइबारनिफ्राय अमा राजाया गुबुनखौसो दुखु जाहोगोन आंबो हाय फाय बेटा हाय फाय हाय फाय बे एमाव राजाया दानिफ्रायनो आयु देनजारथार माथो गथ'आ नों देरबाथ' आरो मा जाबावगोनथाय बे गथ'आ ओइ सोमस्रि दावस्रि देलाय फै बेयाव दसे जिरायनि माबाफोर जादों नामा सोमस्रि माथो बुंबावनो आरो एमाव राजा आरो अमा राजामोनखौ बिफा फिसाला सानैबो आंखौ सुखुनो दोनला फिसालायाबो दिनै थगायना लानानै थांदों बिमा गदाय खालामनो आंखौ औहाय आं मा खालामनोसो नंबाय आङो बिथिंजाय आंनि हाबाबो जाहां जाहां बिथिंजाय आरो अमा राजायाबो दावराव आंखौ गारनो हाया माया आरो फिसालायाबो आंखौ बिमा गदाय खालामनो लानानै थांबावबाय ओइ सोमस्रि हिन्जाव दाव फाजाव मा होनदों नों हांग्रिमोनदि ओइ सोमस्रि बांद्राय खुगा दं होननानै लेब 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 दाबुं खुगायाव थाला लगायनानै ला बांद्राय लागाम लगायनो हायाखैबा नोंनाबो फिसालानि आखला जाखाया दे मोख्रा नांदेरनायसो दुस्थ'आथ' जिबायदि दुस्थ'खा एमाव राजाया बै बिफां फांसेनिफ्राय बै बिफां फांसेयाव बास्लायनोल' बाखिसै बेबायदि बास्लायनो हायोब्लाथ' मोख्राजोंनो समान जागौमोन एखे जागौमोन एमाव राजाया मा होनदों नोङो आंनि फिसालाखौ मोख्राजों रुजुदों बेबो बिमानि सिगाङावनो फिसालाखौ रायखुमादों बासिदों नोंना फिसालाया आखला जाद्राया नालाय बुंदोंसो दा मानोथो नोंना फिसालाया मोजांबालाय नों मोजांबालाय मानोथो सोमस्रिखौ बिफानो गदायहैनो लांनायमोन नोंनि बे खोथाखौ खोनासंनो गोसो गैया आं सैथो खोथाखौ खोनासंनो नांगौ मिन्थिबाय नङाबा उनाव गोबाव जागोन औ हांग्रिमोनदि एमाव राजाया आंखौ लानानै थांदोंमोन नोंसानि न'आव बिमा गदाय खालामनो होननानै आयु बेबायदिसो बे एमाव राजाया फिसाला मोख्राखौ थांनानै बुजायहैथां थां गारां बे एमाव राजाखौ दिनै गावनि फिसाला आरो हौवाखौ नुवा मालायखौसो दाय होनो औहाय सोरबा सोरबा बेबायदिनो गावबा गावनि बयफ्रेन्ड गावबा गावनि हाजबेन्डनि आखलखौ नुवा हिन्जावसाफोरासो दाय जायो खायसे खायसे हिन्जावफोरा गाज्रि नंद्रायाना गासिबो गाज्रि जाजोबा ना आरो खायसेयालाय हिन्जाव गोनांखाबाबो हिन्जाव गैया होननानै लालायबावो गार्लफ्रेन्ड थाखानायाबो गार्लफ्रेन्ड गैया होननानै लाइन मारिसिगोन उनावहाय बे गार्लफ्रेन्डा मिन्थिबा गोदान हिन्जावसा बा गोदान गार्लफ्रेन्डासो दाय जासिगोन हौवा सेख'ख्ला होननानै औथ' आंनोबा खथ' बिदि जाबाय हिन्जाव गैया गार्लफ्रेन्ड गैया होननानै रायलायसिगोन उनावहाय गार्लफ्रेन्डबो ओंखारसिगोन हिन्जावबो ओंखारसिगोन गथ' गथायबो ओंखारसिगोन आरो दाना बिदिनो जाबायहाय थगायसुला औ दावस्रि देलाय गोबाङानो बिदि जानो हमबाय नाथाय गासिबो बिदि नङाहाय दे आरो खोनाबायना हाफाङा जरा गथ' जोनोम होदोंनो थौ नायनो थांनोसै आयु थौ होमबालाय दा गोसोखौ बोरै मोनदों आफा बोरै मोननो फिसा मोननांगौ बायदि मोनदों आरो लाखियाबानो जायोमोनलै आफा आइ सानै आइ मोननायनि बेनोथ'लै फिसा गासिबो बुस्थुखौ मोनजोबोमोनब्लाथ' गासिखौबो हुलु हुला लागौमोन आफा लुगैनाय बुस्थुखौ लानांगौ आरो चान्सखौ बारे बारे मोनबाय थाया दिनैथ' चान्स मोनबायमोन ना दिनै सोमसिखौ लाखिनो हायोमोनब्रा आफा नोङो थोद बेटा सोमसिया नोंखौ सोबानो नागिरदों नालै नोंखौ अननाय मानसिसो नांगौ आंनो नोंखौ बुनाय मानसिखौ नाङालै आंनो बिदिबा आफा आंनि थाखाय
माथो खालामनो एमाव बेथा एमाव बायदि गुफुर दाब्लाबलायफा नायनो मोजां नोंखौ बोरै दुखु होनोब्रा मालाया दुखु होनायखौ नाङालै नांगौबा आंनो दुखु होगोन आंनो बुगोन नोंखौ बुलायबावगोन आरो बियो आंखौ उफाय गैया बेथा दुस्थ' खामानि मावबालाय बुखानांगोन खोथ' आरो बिफा हिसाबै दुस्थ' मावबाबो बुनालै आंखौ नङाबा आं समसो होफैनाय नङालै एमाव राजा साबास एमाव राजा साबास आइला उइलासो होनदोंना एमाव आइला उइलासो होनदों नोंखौ दा आं आइलानिफ्राय आइ दैसो होनो गोनां नोंखौ एसे गरम गरमब्रा मा जादों आंलाय मा जादों होननासो बुंदों नों एमाव बिमा बिफानि संसार जानाय अर लगायग्रा मालाया राम फिसा खाङोबा जोंहा राबन फिसासो खांबायदां आफालाय मासे रांखिनि हिनजाव लाखोब्रा नोंलाय आइ हांग्रोमोन दे एसे रांखिनायलाय समसे एसेबां अनजाथाव अनसुलिथार समसेबाय नङालै माब्रै गोसोनायब्रा नोंलाय बेखौलाय बेथा हामा सैथोखौसो बुंदों दा रांखिनिथ' बियो गावनि बिमाखौ नों बिदिसो बुंबाय नों एमाव हा नोंखौ उन्दैनिफ्राय खांबाय बाबाय आङो फेदेरबाय एसेखिनिखौ नों दा रोंबाय दा बिमाया गाज्रि जाबाय नोंनि नोजोराव बिमाया गाज्रि जाबाय नों रांखिनि नालाय बेखौसो बुंदों दा मा नोंनि दाय मावनायाबो नोंखौ अनबाय थागोन नामा नोंनि दाय मावना दुस्थ' खामानि मावनायाबो आं नोंखौ अनगोन ओरैनो नोंखौ मोख्राजों रुजुमाराखैथ' आरो दाउस्रि देलाया मालायनि खोथाखौ लायो नामा मान गैला सनमान गैला बे न'खराव आंहा जेबो सनमान गैमारला हनै फिसालायाबो मालाय बिमा गदायसो लुगैबायनो हौवायाथ' हौवा थङालाखा आंलाय बे न'खराव मानोथो थाबावनांगौ जाखो इसिबां सनमानलाय आइलै दुखु दाजालै आयै आंना खामानियानो बेनोलै आयै मोजां मोनलायनानै गावस्रालायनायफोरखौ आङो जरा खालाम होफिननोसो उजिखादोंबा सोरबा सेंग्रा समाव सिख्ला समाव गोसथोलायनानै मोनलायैफोरखौ आङो बोरायबाबो बुरिबाबो मिलाय होफिनगोनब्रा आयै ओरैनोसोल'सो जिउ मोनलायथारनांगौ गोसथोलायनायफ्रा मोनलायजोबथारनांगौ आइला बेटा आइला बिराद मोजां खोनादोंना नोङो अमा राजा हनै फिसालाया फरायनो गारनानै गेलेनो गारनानै माबा सानदों बबेनि समाज सिबियारि मोजां मोनलायनाय सिबियारि जादों बियो लासिं सिं ओइ एमाव बेटा हामालै बेफोर खोथाखौ दा साननाङा मिथिबाय दा नों फरायनांगौ गेदेर गोलाव जानांगौ मिथिबाय बेफोरखौ सिन्था खालामनानै आफा आं फरायखायो आं फरायनो रोङोलै आफा 1 2 3 बानागोन 2 3 से नै थाम थिखिनि फाइथाम ए बि सि डि इ एफ जि एइच आइ जे के ओमफ्राय आद्रा थानाय ससेखौ दा हराव फरायनानै खोन्थाफिनसै दा मेंबाय ओइ बेटा खोनासं गेलेनाय खारनाय बादायलायनाय दुस्थ' खामानि बेफोरो गावबागाव मोनसे टाइम टेबोल दंखायो मिथिबाय गासिबो खामानिखौ माव फरायनांगौ फराय गेलेनांगौ गेले मिथिबाय थेवबो मालाबाबो गोरोन्थियावबाबो गाज्रि हाबा दामाव गाज्रि लामाथिं दाथां मिथिबाय जागोन आफा औ बेटा हाफां मोनाव थांना फैनि गथ' जरा जादोंनो बिसा थौ नायना फैनि औ अब्लालाय बिफा फिसाला आंखौ नायख्रख्र खालामथारदोंना नोंसोरो आंबो रं नाम्बारजोंनो खारफानोसै हेलौ दाई जामाव क्या करता है दाई जामाव फ्री है कि नहीं अगर फ्री होता तो हम तुमको मिलने जाता तुम आएगा कि नहीं ओके दादी जामाव हम